बङाइ मोनफैबाय नै बे अफिसावनो फैदों जोङो कटाक लाइफ इन्सुरेन्स मोनफैबाय लोगोफोर बाय गोजौआवसो नो एग्जाम होग्राया जिरायबाय कम्पिउटारजोंसो फरिखा होग्रा जिरायगासिनो दङ ट्राइ खालामगासिनो नै सोलोंगासिनो कुइसना नै कुइसना एन्सार नागिरदों एग्जाम टाइम जाथ'वाखै एग्जाम टाइमा 4:30 लोगोफोर दायो नै एसे ट्राइ खालामनो होननानै एडभान्स फैग्रोदों जोङो थारमाने बियो एसेबो सोलोङाखै नालाय बेखायनो एसे सोलोंग्रोनोसै होननानै एडभान्स फैग्रोनाय जादों आरो नै बेहा आंनि बिजावजालिनि बिनानाव बिस्रा मालाय गोबावसै नालाय आपलाइन जाहैबाय आरो बिस्रा आंनि बिजावजालिनि बिनानाव बियो नोंथांमोनहा सिनायगोन नामा सोरबा दे निगिर हो पास जाथारनांगौ आंहानि हासबेन्ड बियो फरिखा होगोन मानसिया नोंथांमोननो खोन्थायाखैना आङो कम्पिउटारजोंसो रोंना रोङा पास जायोना जाया होथोंसै फरिखाखौ बे होनानै होगोन आरो खामानिखौ आं मावगोन हौवाया ट्रेनिं सोलिगासिनो गोजौआव थांबाय बेयो ट्रेनिं हलाव दायो आङो फरायहोनायगासिनो दङ माबायावनो मा होनो
बाजार इंडिया खाथियाव आरो प्लाजायाव बेयाव एथासो आरो प्लाजाजों बेनोसै गोसोआ बेनोसै साराय सारिथायाव सफैगोन हौवाया बेनोसै लोगोफोर मोनादांसै